खुलुमबाय, गोजोननाय थाबाय आंनि YouTube चेनेलखौ नायनायनि थाखाय। अन्नानै आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबोला थाबैनो साबस्क्राइब बटनाव थुनानै होदो आरो बेलनि सावगारियावबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअखौ नुबाय थायो। दानिया फैदो लोगोफोर, आं नोंसोरनो मोनसे तारिखा खोन्थानो नागिरदों। जोंनि मबाइलाव ओरैबायदि एप्लिकेसनफोर थायो जायफोर बेफोर एप्सफोरखौ बाहायनो रोङा, बिसोरनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। फैदो दानिया गिबियावनो गावनि मबाइलनि गुगोल ड्राइभआव थांदो। बिदिनो आंबो मोनसे दाबावैसो PDF फाइल बानायदोंमोन। नै आं अपेन खालामनानै होनि। नै नाय आंनि PDF फाइलखौ। बेखौ जुमबो खालामनो हायो। नै बेखौ जुमबो खालामनो हायो, मोजाङैनो नायनोबो हायो। बेफोरबायदिनो नोंबो गावनि आखाइजों गुगोल ड्राइभनि मददजों गोबां PDF फाइल बानायनो हागोन आरो बेखौ नांगौ बायदियैनो शेयारबो खालामनो हागोन। नायदो, आं नोंसोरखौ खोन्थानोसै। बेयाव मोनसे गाहायाव खनायाव दाजाबसिन थागोन। बे सिनखौ थुनानै हो। थुखांनायनि उनाव बेयाव गोबां अपसन नुगोन। स्केननि, आपल'डनि, फोल्डारनि आरो गुगोल डकुमेन्टनि, गुगोल शीटनि, गुगोल स्लिडनि, बेयाव जोङो केमेरानि फिउचार नुगोन, जायखौ इंलिसाव स्केन लिरदों। बे स्केनखौ थुनानै होदो। थुखांनायनि उनाव केमेराखौ अपेन खालामनानै लादो। बेखौ क्लिक खालामखांनायनि उनाव खालामनानै लादो। क्रप खालामखांनायनि उनाव आरो कालारखौ सेलेक्ट खालामदों। नों मा कालार होनो गोसो। ब्लेक एन्ड व्हाइट कालार ड्रयिं। आंनि कालारखौ होबाय। बेखौ सेभ खालामदो। सेभ खालामखांनायनि उनाव बियो आपल'ड जागोन। नै आपल'ड जाबाय। बेखौ दानिया जों नायनोसै। नै आपल'डिं जागासिनो। नै नाय PDF फाइलखौ। नै जों जुमबो खालामनानै नायनो हायो मोजाङैनो। बिदिनो नोंबो गावनि आखाइजोंनो बेबायदि PDF फाइल बनायनानै नांगौ बायदियै गुगोल ड्राइभआव सेभ खालामनानै दोननो हागोन आरो बेखौ शेयारबो खालामनो हागोन। जोबनायाव नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, आंनि भिडिअखौ मोजां नुदोंबोला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबावगार।
नोंथाङा साबस्क्राइब खालामबायबा जोबोद जोबोद साबायखर थाबाय। दिनै बेखिनियावनो जोबथ'बाय। गोजोन्थों।